थांनाय 17 बोसोराव BPF-आ धुरन्धर भाबै जाबायदि जोंनि समाजावहाय नांलाय खमलाय बुलाय सोलाय जाग्लुं लोंग्लुं मोसाग्लुं बायदिसिना लाबोदोंमोन। गोजोननाय मोजां मोननाय आरो गोसोनि हास्थायनाय बे बुस्थुआ जेब्लायबो मानसिनि जिउआव मोनसे गाहाम हाबाया जाफुंसारोब्ला फैखायो। आरो थिग बिदिनो दिनै आंबो गोजोननाय मोनदों जे मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL दोलोआ जा सरकार सामलायगासिनो दङ, बेयो समाजाव कमप्लिटलि मोनसे सोलायनायखौ लाबोनो हादों। सोलायनाय होननाय लोगो लोगोनो BPF-नि माखासे दैदेनगिरिफ्रा होनो जे गोदान गस्ला गाननानै माने गोदान जुथा लंपेन्ट गस्ला गाननानै समाजनि गेजेराव गगाब सगाब खालामबाल' माने सोलायनाय फैगोन होननानै गोबां मानसिया बुङो आरो BPF-नि दैदेनगिरिफ्रा बेखौनो प्रपागान्डा खालामबाय थायो। सोलायनाया बेखौसो होनो जे मुगानि सोलायनाय बा समनि सोलायनाय। दिनै थांनाय 17 बोसोराव BPF-आ धुरन्धर भाबै जाबायदि जोंनि समाजावहाय नांलाय खमलाय बुलाय सोलाय जाग्लुं लोंग्लुं मोसाग्लुं बायदिसिना लाबोदोंमोन। बेफोरबायदिनिफ्राय जोंनि समाजा दिनै बारग'नो हाबाय। मानोना समाजाव कमप्लिटलि माने एन्टि ससियेल एलिमेन्टजोंनो आबुं जाजोबनानै दङमोन। आरो बेखौ जोंनि समाजनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा सोलायनायखौ लुबैदोंमोन। बेफोरबायदि सोलायनायखौसो सोलायनाय होनो। आरो बेखौ मोजां मोननानैनो दिनै आस्राबारि प्राइमारिनि गामिनि दैदेनगिरिफ्रा गंफा गामिनि दैदेनगिरिफ्रा मैयाबो सासे दुलाराय हारिमु आफादनि सासे दैदेनगिरिया बिथाङाबो BPF-नि दैदेनगिरिमोन, स्ट्रं दैदेनगिरिमोन। बिथाङाबो दिनै थांनाय हराव जयेन जाफैदों UPPL दोलोआव। दिनैबो आस्राबारि गामिनि दरथाम गामिनि दैदेनगिरिफ्रा जोंनावहाय जयेन जाफैबाय। बेनिखायनो लिडारफोरखौ जों जयेन खालामग्रोनायनि गुबै जाहोनानो जादों बिथांमोना मावनाय दांनायजों लोगोसे गावसोरनि गामिखौ सोलायहोनायनि जा लुबैनाय बेखौ स्पिड आप खालामनो लुबैनायनि थाखाय जों बिथांमोनखौ दा जयनिं खालामग्रोबाय। फैगौ जोंनि नैबे दुर्गा फुजानि उनावनो आस्राबारि प्राइमारिनि सिङावहाय जोङो 500निफ्राय 600खौ जोङो कनफार्मखा जयनिं खालामगोबा। हयथ' 700बो जानो हागौ, किन्तु 600आ प्राय कनफार्म। गतिके जोंनि गुबै थांखिया जादों समाज बेबस्थाखौ गुफुं खालामनाय आरो आबुं महर होनाय। BPF-नि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BPF सापर्टारफ्रा बुंबाय थायो जे आरो आबुं महर होनाय। BPF-नि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BPF सापर्टारफ्रा बुंबाय थायो जे दा आथिखालाव सोलिनाय सरकारा साथा बायदिसिना कम्बल बायदिसिनाखौ राननानै होआखै होननानै। बेखौ नोंथाङा सोंनाया मोजाङानो जादों आरो जनसाधारनाबो बेखौ मिथिनो गोनां दङ। गंसे साथानि दामा बै समाव 50निफ्राय 60 रांल'मोन। आरो बे गंसे साथाखौ जुदि माल्टिप्लाइ खालामनानै दाम देखायोब्ला कारापसना गोबां जायो, बेखौ जों मिथिगौ। आरो बेखौनो थांनाय 17 बोसोराव BPF-आ खालामदोंमोन, जायनि जाहोनाव दिनै जोंनि समाजावहाय साफ्रोमबो जोङो 3000 crore-नि धारखौ BPF-आ खालामना गालांनाय धारखौ जों फाफ्लियाव लानो गोनां जादों बा खर'आव रुजुननो गोनां जादों। आरो बेफोरबायदि धारखौ जोंनि सरकारनि दिनाव जोङो समाजाव होलांनो गोसो गैया, जायनि जाहोनाव EM-फोरा डुप्लिकेसि खालामनानै बा लिडारफ्रा डुप्लिकेसि खालामनानै BPF-नि समनि बायदि जोंनि दिनावबो दा जानो हाथों, बे अबस्थायै जों बे खामानिखौ मावनाय जायाखै। आरो मानसिनि जिउखौ आं सासे नागरिक, भारतीय नागरिक हिसाबै आंहा जा गुदि मोन्थाय दङ, बे गुदि मोन्थायखौ साथाजों बायनाय, कम्बलजों बायनाय, मुसारिजों बायनायनि मुगा नङा दिनैनि मुगाया। जोंनि मुगाया जादों समाजखौ गुफुं महर होनायनि मुगा, जायनि जाहोनाव जों बेफोरबायदि गाज्रि एलिमेन्टफोरनिफ्राय जोंनि समाजखौ संरैखा होनायनि दायित्वखौ जोङो जेब्लायबो मावलांगोन। मानोना जोंबो मोनफा सोमावसारग्रा हान्जानिनो साफा सोद्रोमामोन, जायनि जाहोनाव जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ। बेनिखायनो जोङो BPF-नि प्रिन्सिपलनि पिउरलि जोङो नर्थ पल साउथ पल जानानै जों खामानि मावगासिनो दङ। BPF हान्जाया जयनिं हाबाफारि लागासिनो दं।
मैया जे BPF नि जयनिं प्रग्राम जादोंमोन नोंथांमोनानो दंखायोमोन जोंनि काजोल माबानि सान्थिफुरनि समबाय समितिनि BPF नि सासे आइजो मेम्बार देरहालांनाय बिथाङाबो BPF आव जयेन जाहैफिनबावदों बे मोनसे उदाहरन आरो जायफोर मैया बामोनगाव एरियानि जयेन जाहैदों बेफोरथ' BPF निनो मा होनगोन हाग्रामानि हटेलाव थानानै हाग्रामानि बै मा होनोमोनलाय रिजर्ट ना मा होनो बेयाव थानानै सानफ्रामबो जौ लोंग्रा जुवा गेलेग्रा मानसिफ्रासो जयेन जादों बेवहाय जोंहा समाजा मा खहा दं थारमाने BPF नि आखला बेनो थांनाय 17 बोसोरावहाय मानसिया गिनानै BPF नो भट होदोंमोन नालाय दा बै मानसिफोरखौनो गावसोरजों थाखानाय मानसिफोरखौनो BPF नि कार्ड गैखाया बिसोरनाव किन्तु BPF नो भट होबोदोंमोन बे मानसिफ्रासो दा BPF आव जयेन जाबोदों दाखालि आसामिसाव मोनसे ओंखारदोंना মই BPF তে আছিলো আকৌ এবাৰ BPF মাফলাৰটো পিন্ধিলো होनना बुङो बेफोरनिख्रुइ देरसिन आरो मा उदाहरन नांबावगौ सार BPF मैया मोनसे मेल लादोंमोन सार बे मेलावहाय बिथांमोननि मा BPF भटार पार्टी इन्टारनेशनेल अके बिथांमोननि दैदेनगिरिया बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव जे BTCनि हाग्रायाव मानै मोसा दं बेखौ फोजोबनायनि सम जाबाय होनना बुंदों सार बिथाङा मा बुंदों BPI भटार पार्टी अफ इन्डिया बिसोरथ' फैसा खांना जाग्रा पार्टीसो थगाय थसि जायो थांनाय बाराव खाम्फानो 3.5 लाख थाखा होनानै फाननानै गावसिनि भटखौ मोनगोन होननानै फाननानै खाम्फाया 3.5 लाख ना 5.5 लाखआव होना बायबाय बेनिफ्राय BPI निफ्राय रावबो बिथांमोना BPI होननाय सोर दङ जोंनियाव BPI नि जाय लिडारफोर सान्थिफोराव सानैसो दङ बिसोरथ' फैसा खांना जाग्रा मानसिफोर गोजासो बेफोरखौ रायलायनानै लाब गैयालै समाजावहाय मोनसे बिलोआव माफा मानै ना सिंगिया थाखायो आरो बे ना सिंगिजों थालायलायबा गावजों गाव गावलायलायनानै दादु जानाय बायदि जाफबजोबलांगोन बिसोर